खालामबोगासिनो दं दा माबायदि आंना गारियाबो दरखार आङो दायो बबाव दङ आरो आङो बेयाव माने जिरायदों खनायाव आरो होंगो दोंगो मानसि आं नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै आरो अखाबो जेब जेब हाबाय थादों आं माने बाहेरायाव थांनो हायाखै आरो ओंखायनो आं सानबाय माने अखायाबो जेब जेब हादों खिन्थु मानसियाथ' होंगो दोंगो दाख्लै ओरैबायदि मानसिमोन खिन्थु दिनैहाय मानसिया एसे खम जादों थेवब्लाबो आं माने अखा जानांगौ एसे आङो खेलखौ नायनोसै आरो आं दायो दंफैयो मुरिकेम गेलेग्रा फोथाराव ओमफ्राय मा जाहैबाय नै आं अबाव जिरायना दङ नायना लादो दे नैबे जाहैबाय नै ओरै राउन्ड माने अखाबो खोबजि हादों ओमफ्राय नैबे दखाननि खाथियावनो आङो ओरैबो बिल्डिं बानायबाय दं माने जिरायग्रा आरो बिल्डिंथ' ना बिदिबो जिरायग्राखौ मा जिरायग्रा नै बेखौ मोजां मिथिला साथा हमनायफ्रा आरो आंखौ होथेजोब्बाय ओमफ्राय जोङो मा जाहैबाय इयाव ओरै जिरायनानै दं आरोखि आङो नैबे दखानसिम नुदोंना नै बे जाहैबाय बेनि दखान बेयाव मा मा मोनजायो बायनानै जानो हायो आरोखि आङो ओमफ्राय नैबेयावहाय सिङाव दसे जिरायबाय अखाबो हाबाय नालाय साथाबो गैखाया आंनाव ओंखायनो आङो मालायनि दखानाव जिरायनानै थाबाय खेलखौ नुगोन नुवा बेखौथ' मोजां मिथिला अखायाबो हाबाय थाबाय नालाय जायखिजाया नायनोसै आङो बे खेला जाहैबाय आगस्ट'आव 15 आगस्ट'आव फाइनाल जागोन बेनिफ्राय बे खेला जाबाय मैनापाराजों लखिमपुर माने बिथांमोना मोजां मोजां प्लेयार बायना लाबोदों आं सानदोंमोन माने मोजां मोजां प्लेयार गोजाननिफ्राय प्लेयार लाना फैनायखाय आंबो एसे मोजां नायनो होननानै सानदोंमोन आङो ओमफ्राय माने दा बोथोरानो माबायदि जाहैबाय ओंखायनो उफाय गैयाना आं मा खालामनो ओंखायनो मालायनि दखान सिङाव थाथ'बाय एसे दाहाय जुदि बोथोरा जुदि एसे थाथ'योब्ला एसे दिन्थिनो नाजानोसै आङो प्लेयारफोरखौहाय सोर गल जागोन आरो सोर देरहागोन ओमफ्राय आरो फाइनालाव सोर मोनहैगोन आं बिनि सोमोन्दैबो आगस्ट'फोरावहाय आं नोंथांमोननो एसे दिन्थिगोन आरोखि जायनि खेला जागायबाय नै ओमफ्राय नै बिसोर जाहैबाय बिसोरबो साथा गैजा रोङा नालाय बिसोर बेयाव जिरायना थाबाय आरोखि ओइ जिरलाबायबाय बिसोरो बेयाव खिन्थु जिरायनाङा होननानै माना होदोंमोन खेलाथ' जाबाय नै खेलखौथ' आं नायनो गोसो दंमोन थेवब्ला माने अखा हानायखाय आङो दायो बोरैजाय दिन्थिबावगोनथाय मानसिफ्रा माने सेरखायबाय थालाजोब्बाय आरोखि अखा हानायखाय एसे दा एसे अखाया खमायबा आंबो थांसै नायनो नाजानोसै मा जाबाय बेयाव सोर सासे हारसिं जाना दं आं बेखौ नागिरनो दायो बिजोंसो थांनोसै आं आइया हारसिं माथो देतालागते लक मारो ना आमी नै आं बेजोंहाय साथाव लाबाय আপুনি চিনি পাই জানো চিনি পাই না নাপায় নাপায় থাকিব দিব নাই লগত আমি লগতে হম আৰু এতিয়া বল এফালে অলপ দেখা নাই ইয়াতে পাৰিম ন मा जाहैबाय साथाथ' गैखाया नालाय ओंखायनो आं नैबे आबौजोंहाय आबौ जायो ना मा जायोथाय नों बुजिना बुजियाखैरे बुजिदों बुजिसे बुजिपोৱা নাই হয় নেকি আপুনি কি লিখে मिसिं एकदम बे जाहैबाय खेलायनायाव बिराद मुखुब थेवब्लाबो কোন কাৰ টিম मैनापारा আপুনি কাক সাপোর্ট কৰিছে কাক সাপোর্ট কৰিছে আপুনি मैनापारा না লখিমপুৰক এতিয়ালৈকে সাপোর্ট কৰা নাই আপোনাৰ ঘৰ ক'ত ইয়াতে ওচৰ হিচাপে আপুনি ওচৰটো সাপোর্ট কৰিছে চাগে मैनापारा ন সাপোর্ট কৰিবই লাগিব ন মানে मा जाहैबाय साथाथ' गैखाया नालाय आंना মই नलबारी এইটো গোগাमुख नलबारी दराजान गई पाइছে नामा এইফালে পাইছে ন बिथा माने मबाइल माबा जाहैबाय खेलायनो बिराद मुखुब আপুনি খেলিছিল নাই আগত হয় নেকি খেলিছিলে আপুনি ডেইলি চাবলৈ আহি আছে নে আহি আছে ডেইলি আজি আছে নেকি আচ্ছা মন নাই ন কাম নাই বুলি আহিছে ন बे जाहैबाय आंना साथाबो गैया नालाय ओंखायनो आबौजों आङो थाथ'बाय खिन्थु बेबो आंखौ सिनाया दै मा खालामनो बेबो माने मा जाहैबाय मानसियाथ' एकदम बल खेलखौ नायनो बिराद मुखुब नै गोदना खाथ्रा खुथ्रा जालायदों बेसेबां नायदों गासिबो साफायावनो नायजोबदों माने दा नै खेला जाबाय दङ गोजानखौ आं दिन्थिनो हाखाला मानसिया एसे खम आरोखि ओरैजाय नै इयाव नुदों दा गोजौआवहाय बेयाव गाखोनो माना खालामदों थेवबाबो माने गाखोनानै रायाखैमोन खोमा बुस्थुआ नै जाय दखानफ्राव जिरलाबायनानै थाबाय बैयावबो गोदान बानायबाय बे जाहैबाय नै मुरिकेम फिल्डआ मोजां बानायदों आरो माने दासो माने बानायबाय दङ गोजौआव दंदों दा এইনি गोजौआव नलबारी गैनो करानायनि हा नलबारी एदिनाखौनो हारिले हारिले
खेलथ' बर'खुन्दी बेया हल ना एबार एसे नायलांदो ना नोंथांमोनहा बेसे गोबाव थायो बेखौ दिन्थिलांबाय थानोसै आं दे खिन्थु खेलखौ आं दिन्थिलांथ' हानाय नंला जोंहा गासिबो साथा हमथेजोब्बाय नालाय लाहे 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 साई साई ये बेहतरीन मौसम कौन पहले बोलेगा अपना来差别点，来差别点。 আছে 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 চাই চিন্তি মাৰিবা চাই চিন্তি মাৰিবা য'ত মাৰিলে কাম হ'ব তাত মাৰিবা ঠেলা ঠেলি নকৰিবা ঠেলা ঠেলিটো ভাল নালাগে নহয় राम पिकअप নহল राम गुसी गले किन्तु वो जीन आपके साथ रहेंगे लेकिन कौन से बढ़िया क्या है আপনার মতে কোনে জিকিব ক এতিয়া খেলৰ কথাটো ক'ব নোৱাৰে এতিয়াতো যি দেখা গৈছে আপোনাৰ লখিমপুৰ পাৰ্টিতে অলপ জোৰ দেখা গৈছে কিন্তু মইনাপাৰাটো অকণমান নৰ্মেল এনেকৈ গম পোৱা গৈছে খেলত মানে এতিয়া পিছলৈ কি হ'ব মানে সেইটো এতিয়া কেনেকৈ ক'ম আপোনাৰ মতে কোনে জিকিব লখিমপুৰটোৱে দেখোন এতিয়া ইফালে বলটো মইনাপাৰালৈ গৈ আছে দেখোন ন লাষ্টলৈকে চাই থাকিম ন আমি লাষ্টলৈকে চাই থাকিম নৰ্মেল হৈছে অলপ পিছত চাগে ভাল হৈ আহিব লাষ্ট টাইম কি আটাইতে যি মানে বহুত বঢ়িয়া গোল দি দিলে মইনাপাৰা একটা গোল দিলে ন ধুনীয়াকৈ মাৰি দিলে বক্সত পেলাই দিলে গলিটো ওলাই আহিলে বুলিহে গ'ল সি পাম বুলি আহিছে মইনাপাৰা ফাৰ্ষ্ট টাইম গৰছি হবাই বঢ়িয়া এইটো সোধাবলৈ মুস্কিল আছে ন এইটো সোধাবলৈ মুস্কিল আছে हाफ टाइम जायाखै हाफ टाइम टाइमनि आरो सिगां मा जागोन बेखौथ' बुंनो हाया जायखिजाया हाफ टाइमनि सिगां मैनापारा गरसे होगोन बे किपार फाटाय बनाय न এইটো পোষ্টত লাগি গ'ল किपार फाटा बनाय ইফালেও এটা লাগিলে ইফালেও এটা লাগিলে खेल मोननैबो टीमा गरसे गरसे जाबाय दायो सोर देरहागोनथाय मिथिला हाफ टाइम जाखांनायनि उनाव मोनसे जाबाय बिराद जबरजों खेल जादोंमोन दायो जायखिजाया जोबजासिम दाथ' खेलखौ नायनानै आङो पेनाल किक जागोन बायदि मोनबाय थेवबाबो दिन्थिलांबाय थासिगोन पेनाल किकबाबो दाथ' ओरैबायदि डेन्जार जादों माने माबा मोसाय हाथों नुदों मा जाखोलै मा जाखो अडियन्सफ्रा नै गोगोम जादों मा जाबाय आङो गसं गसं आथिं रुमायजोब्बाय खेलाथ' माने गरसे गरसे जाबाय द्र' ओमफ्राय दायो माने पेनाल किक जासिगोन बेयावहाय माने सोर देरहागोन बेखौथ' बुंनो हाला थेवब्लाबो माने मोनाबाय गोजानथार आंथ' सिङावथ' हाबनो मोनासै नालाय थेवबाबो आङो नोंथांमोननो देखायहरनो नाजानोसै सोर बेसेबां गल सोयो नङा होमबा बेनि उनावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो खेलखौथ' नायना मोजां मोनबाय अखाबो सिजालायनानै नै खिन्थु गगाखौ मोनगोन बायदि मोनबाय दानो एसे बाथ्राया सोलायखाबाय एबार माने पेनाल किकखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थासै नङा होमबा आरो थांबाय थादों
Score for the Thomas. Duyek. Yo. Score. কৰিবলৈ সক্ষম হৈছে তিনিটা শ্বটত দুটা স্ক'ৰ কৰিবলৈ সক্ষম হৈছে সুন্দৰ শ্বট অভি কিন্তু নিজৰ টিমৰ কাৰণে স্ক'ৰ কৰিব সক্ষম হ'বনে নাই এয়া চাবলৈ কিন্তু এতিয়াও বাকী আছে জাৰ্চি নম্বৰ 11 সুন্দৰ শ্বট যাবও পারে নালাবও পারে Drogi. ইতিমধ্যে পাঁচজন হৈ গৈছে আৰু চাৰিটা স্ক'ৰ কৰিবলৈ সক্ষম হৈছে एडवांटेज यहाँ पर रहेंगे जरूर यहाँ पर एडवांटेज रहेंगे मोइनापुरा के लिए एक अच्छी एडवांटेज है मोइनापुरा के लिए इस एडवांटेज का क्या फायदा उठाएंगे मोइनापुरा एडवांटेज पाবলৈ সক্ষম হৈছে मोइनापुरा फुटबल टीमे আৰু এই এডভান্টেজ ল'ব পাৰিব নে নাই মোইনাপুৰাই এতিয়াও চাবলৈ বাকী আছে ইমান দূৰত ইমান দূৰত अपना नाम करते हुए मजा भाई लास्टआव मोइनापुरा देरहाबाय आरोखि मासखौ नायना लादों माबायदि नुनानै आंनि उनाव खेलखौ नायना मोजां मोनबाय आङो खिन्थु गाबोनहाय सोर सोरनि खेल दं बेखौथ' आं मोजां मोनथिला मोननैबो टिमाहाय गरसे ओमफ्राय आरो खेला टाइमा जोबनायनि उनाव पेनाल्टि किकआवहाय जाहैबाय माने मोइनापुराया गरसेयाव देरहाबाय दिनैहाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो नङा होमबा नोंथांमोनसो मिथिसिगोन नोंथांमोनासो मिथिसिगोन जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना हो अके